हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस'नानै गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर गोदानै चेनेलावहाय हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दिनै लोखि फुजा लास्टनि ओंखारलायबाय आरो गथ' गथाय एकदम लाला लिला गासिबो माने दिनै बिजावजालिफोराबो थांजोबगोन आरो ओमफ्राय बिजावजालिनि फिसाफोराबो गासिबो थांजोबगोन ओमफ्राय बिबनांबो थांगोन बिबनांलाहाबो गासैबो फेमिलियानो थांगोन आरो ना लोगोफोर पिलाजो टिप आरो ना ओमफ्राय बिराद खोमसि दरसिबाबो माने दिनै ब्लगखौ माने इन्टारेस्ट माबा मा होनो ब्लगखौ माने स्टार्ट खालामबाय लोगोफोर ओमफ्राय नै दायो गथ' माखासे जि मा होनो बेसेबा इन्टारेस्ट आरो ना थांनो लुगैनानै नै सोरखौबा मामानो मामा नोङा हायो मामाया न'आवसो दङ ना मामोनखौ नेदो ओमफ्राय दायो देलायनायानो जायाखै आरो बिजावजालि माखाया देलायगासिनो दङ सोरबा ओंखारदो सोरबा ओंखारखाङाखै आरो ओमफ्राय जोंनिया आरो एसे थाबनो ओंखारबोबाय ओमफ्राय इसोरखौ नेबाय थाबाय आरो ओमफ्राय थांहोलाबाय थांसै लोगोफोर दिनै माने लास्ट आरो ओमफ्राय सोर फैगोन बेखौ माने मिथिया फुजाथिलियावसो मिथिहैसिगोन आरो सोर फैगोन औ मेलायाव हाबलांसै मोनफैबाय जोङो दायो लोगोफोर फुजाथिलियाव नै बिराद मानसि आरोना बोथोराबो स्रां स्रां नालाय दिनैनिफ्राय फुजाया जोब्बायना ना रिया बिराद मानसि जाखागोन दिनै गाखोनांगोन ओइयाव गोजौआव हासुगुजोबो दे सोरखियाव गाखोनांगौबा हासुगुजोबगोन आं गाखोआहाय आङो फै ओइसो थांग्रानि खैजा मा फानदो सेन्दाला माइथि मोजां दायो जोङो मेलायाव बेरायगासिनो आरो लोगोफोर ओमफ्राय नै सोरखिया बेसेबा गोजौखा आरो बे सोरखियावथ' आं गाखोनो हाखायाहाय लोगोफोर खर' गिदिंना जि हय जायो ओमफ्राय नै ओजोंहाय गथ' गथाय बारल'लायनाय गेलेगासिनो ओमफ्राय जोङो माने नैखिनियाव बिजावजालि ज'नो सेल्फि लाबाय आरो ना दिनैसो माने बिजावजालिजों ज' जाय फुजायाव थांनो मोनदों नालाय लोगोफोर ओमफ्राय दायो नै ट्रेनावबो गाखोबाय बिजावजालिफोरा ओमफ्राय आंहा माने बेयावबो गाखोनो हाबावासैहाय बेसेबा माने गाखोनो लिंदोंमोन आरो ओमफ्राय ओजोंहाय नै बिफायाबो फिसालाखौ लानानै एकदम आजादि खालामगासिनो आंखौ भिडिअ लानायाव लोगोफोर ओमफ्राय ट्रेनाव माने गाखोनो लिंदोंमोन अब्ला माने गाखोनाय जायासै आरो ओमफ्राय फिसालाखौ दसे नै बेयावनो गारि फिसायावनो गाखोहोनो होननानै इन्टारेस्ट खालामबाय आरो ना लोगोफोर फिसाला उन्दैयाथ' जा जेराव दिखाङो बेयावनो गाखोयो आरो खुनु माने टेनसन गैया ओरैबायदि मोजां मोनो ना जेराव मेराव गाखोनो होनबा ओमफ्राय नै बे ट्रेन फिसायावबो दिखांबाय लोगोसे गारियावबो दिखांबाय आरो ना लोगोफोर दिनै मेलायाव फैनानै नै आगैन महिलाखौ दिनै नुबाय आरो मोगथाङाव जि गिफ्टखा आरो बि समायनाखा लोगोफोर ओमफ्य माइबो लाबाय नामा ओमफ्राय मा खबर मोजां ओमफ्राय आंहाबो चेनेल दङ आरो बिनानाव ओंखायनो माने नोंखौ लानाय जाबाय आं मा नाम चेनेल नामा मिरिना Vlog1 बेनिफ्राय आङो माने नोंनि भिडिअखौ बिराद इन्टारेस्ट मोनो आरो नायनो ओमफ्राय आङो ओमफ्राय जों खाथिनिबो माने सालबारियाव लोगोखौनो मोनलायामोन आरो आंहाबो माने बाबुजों मालाय लोगो हमलायनाय जायामोन ओमफ्राय दिनैसो माने लोगो मोनदो आरो ना माबाफोर होनना बयबो सापर्ट खालामबानो जाबाय आब'खौबो ब्लग भिडिअ बानायो आब'आबो खाथिनिब्लाबो लोगो मोनफेराखैमोन आरो दिनैसो फुजायावनो आब'आ माथो होफैबाय बिराद मोजां मोनबाय आरो आब'खौ लोगो मोननानै थेंक इउ स' माच ओमफ्राय लोगोसे नै फंबाय गागा थफायाबो नै बेसेबा माबाफोराव मा होनो भिडिअफोराव बिराद इन्टारेस्ट मोनो आइ नोंसोरनिखौ मार इन्टारेस्ट मोनखायो नायनो ओरैबायसा इन्टारेस्ट मोनो खाथिनि आरो लोगो मोनलायनाय जायामोन ना लोगो मोनलायामोन ओइ नानि थाथ' होनबा दै जेबो जाथ'लाबा दे दायो जों मेलानिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर ओमफ्राय मेन फुजाया हाबफैबाय आरो ना दिनै माने फुकन बर' फैगोन आरो ओरैबायसा लोब मानसि लोगोफोर नै बुंनो नाङा आरो मानसिखौ माने एरायख'नो हाया मानसि जाखादो देग्लायसो मानसि नुफेरदो आरो ना बेरायनोनो हाखौ आरो ना मानसिनि गेजेरावनो माने गोलोम
जों एकदम मा बायगोन मा बाया बिराद माने सनाबो बायनो नागिरो फारसेथिं सोरबा माबा बायनो नागिरो अब्ला माने साननायानो जाफुङा आरोना सोरबा सना लानायावनो खावसे गोमायो सोरबा माबा बायनो नागिरनायावनो खावसे गोमायो आरो ओमफ्राय ज' जालाय माने लोगोखौनो मोनलाया आरो दसेनो गोमालायबाय आरोना बेरायबाय आरो बिदिनो इन्टारेस्टिं खालामबाय दिनैनिफ्रायथ' फुजाया गैखालानो नङा होमबा लोगोफोर इनिफ्राय माने मानसिजों मानसि नायनानै गोमोयो आंहा गैया लोगोफोर भिडिअखौनो माने माखो लागोन माखो दोनगोन जालायलाङो आरोना ओमफ्राय नै बिराद मानसि नोंथांमोनाथ' नुगासिनो दं आरोना जोंनि बे सालबारियाव एबारसो माने फार्स्ट टाइम आरोना ओमफ्राय नै लोगोफोर बे थुङा गलायनायखौ मबाइलावसो नुबाय थायोमोन नै लोगोफोर जानो ओमफ्राय नै आंना बिजावजालिया थुङा गलायनाय जाबाय आरोना रिल्स बानायबायबावसो मालाय नै फेसबुकआव नायबो जिबायदि गुसुहाय लोगोफोर ओरैबायदि गुसु जोङो बेरायखां आरिखां नै मिथाइ लानो फैबाय आरो मिथाइ दखानावबो ओरैबायसा जाम जालायनाय आरो ओरैबायदि मानसि मिथाइखौनो माने हरग्राफोरा हरनोनो माने टाइम गैया आरोना ओमफ्राय बेसेबा गोबाव जोङो दायो बेरायखां आरिखां मेथाइ लांनो होननानै नैबे दखानाव हाबबाय आरो मिथाइ दखानाव ओमफ्राय बेयावबो माने ओरैबायदि मानसि आरो दा बुंसै लोगोफोर ओमफ्रायो माने जेनथेन मेनथेन मेथाइ खिनिखौ बिजावजालिया एरसा नाख्रेब नुख्रेब मानसिनि गेजेरजों माबा हाबनानै नै सुनैगासिनो दं आरो दायो जोङो न' मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय 11ता बाजिलायलांबाय आरोना 11तानि एसे बारबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर जों मोनफैनाय लोगो लोगोनो ओरैबायसा जुब जुब अखा हाना होबायना लोगोफोर ओमफ्राय जोङो माने बिराद लाकिबो होननांसिगोन आरो अखा सिजानो मोनासै बेनिफ्राय लोगोसेनो माने बिराद दुखुबो होननांसिगोन लाकिबो होननांसिगोन आरो दुखु नांथावा जाहैबाय लोगोफोर जोंहानि बिबोनांनि हौवानि मबाइला गोमादों आरो जोंजोंनो माने जहैनो दङमोन ओमफ्राय माने उन्दै गथ'बो लादोंमोन आरोना ओमफ्राय दायो ना उन्दै गथ' लानानै आख' फाख' जानानैसो गलांखो ना सोरबाफोर माने खावनासो लाखो खुनु माने हमनानैनो मोनासै आरोना बिराद माने दुखुनांथाव खौरांबो आरो लोगोसे ओमफ्राय फिसालायाबो नै उन्दुबोबाय आरो सेल सेल उन्दुबोबाय लोगोफोर जि अखा हाबाय नै लोगोफोर ओमफ्राय जोङो माने सिजानोनो मोनासै आरो ओरैबायदि मानसि आयौ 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 आं इफोरबायसा जिबनावबो माने सालबारियाव बेफोरबायसा मानसि जानायखौनो नुफेराखैमोन आरो फार्स्ट टाइम दिनैसो आं दिनै हाबा जानाया बेसेबांबा बोसोर जाबाय अब्लाबो माने बेफोरबायसा सालबारियावहाय एसेबां मानसि जानायखौ माने नुनो मोनाखैमोन आरोना ओमफ्राय दिनैसो माने एबारसो आरो देग्लाय बोसोरावसो माने बेसेबां मानसि आरोना लोब लोब फाथैजाबनाय बायदि आरोना ओमफ्राय लोगोसे माने अखाबो हाना होबाय लोगोफोर सारखाय फेरखाय दा मा जाजोबखो मिथिलाय लांला ओमफ्राय मोनफैबाय जोङो लोगोफोर दायो आंनि ब्लग भिडिअआ बेखिनियानो आरो लोगोफोर बाय बाय